बिबार फिसाय गोबादो Hello guys, good morning. Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे ब्लगिं भिडिअ'आव बरायबाय बयखौबो। दिनै आं नै खामानियाव थांगासिनो। मानो होनब्ला बिराद गोबावनि उनाव दिनैसो थांसिगोन। सेमोनसापुरि बे गेजेर सेमोनसापुरि आरोना। हेल' गाइस जोङो दायो नै बे मा होनो सेमोनसापुरि ब्रिजआव दंफैयो दिपा थांगोन आरोना नै बरिया खालै दिपा थांगोन दिपा सुलानो नै लाखाबाय होलांसै फैगासिनो फाइनालि गाइस जों दा दिपा स्टेसन मोनफैयो दिपा स्टेसन बिराद फिसा आरोना नै एकदम गाहाय A few moments later. दायो बिग्राया मा जानो नागिरदों दे थांदो नंगौ नायलाय मबाइल नायबाय थाखायो गुन्दा एन्ट्रि टेन होननायसो जासिगोन न' थांबाय सिख्लाफोरा बिबार फिसाय लगाव aku bang udah nabrak malah iPhone Lagaw bidan biyo आइस नै जोंहा दाखालनि माबायाव फैलायबाय गाहायावहाय मा होनोमोनलाय बेखौ सेमोनसापुरि दलं बे गाहायाव आरोना दैयावहाय सिख्लाफ्रा बिसोरनो नोंसोर बेयाव मा खालामदों सानैजों हो मा खालामदों मा होनलै हेल' रायजोफोर नै बिथांमोना नै बेयावहाय लाइन मारिगासिनो नै बिसोर सानैयाहाय लाइन मारिगासिनो बेयावहाय रावबो गैयै समावनो रावबो गैयैयावनो हाजोआव जेवनो नै आयु आंनि लोगोफोरखौ अन्थाइ जिनो नागिरदों जाहरलाय खमेन्टआव बेखौ मिनिनायाव गाबदों दा मिनिनायाव सोमावनो जादों बिराद गिदों आरोना बिराद गिदों बिथाङा ओमफ्राय ट्रेन फैदों आरोना ट्रेन नै ट्रेन फैबाय ट्रेना हियासै ट्रेनाव बादाम पब बेफार बेला हाजोआ गाइस फाइनालि जोङो नै दायो शुटिंखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नै बे सेमोन दालांनिफ्राय नै दायो बिथांमोना गार्डार ना मा बै सासेना
डेन्जारसो मानसियाबो मोट'ट' बिराद बुंनो हाला बेखौ बिराद गाजा बियो नै बिसोरनोमोन एक्ट्रेसफ्रा